गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि सुबुंथिनि बाख्नायथाव खामानि। गलाघाटनि 11 बोसोरनि सासे बेरामि गथ'खौ खरसा होनानै फाहामथायनि राहा खालामदों गिबि मन्थ्रिया। सिएम बिथाङा बुंदों, आं बेखौ बायह्रायाव दैथायहरगोन। नोंथाङा गाबोन फुङावनो गुवाहाटियाव थां। लोगोआव एसे जिफोर लानानै थांफा। बायह्रायाव लांनांगौबा लोगो लानानै थां। बेरामि गथ'खौ फाहामथायनि थाखाय राहा खालामना होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ 12 दिसेम्बर खालि 1000सो थिउरियाफ्रा हाथियार गथायगोन। आसामाव गोजोन थासारि फारसे फैनायनि आरोबाव गुबुन मोनसे आगान। फैगौ 12 दिसेम्बर समबार खालि 1000सो ब्रु थिउरियाफ्रा हाथियार गथायगोन आरो गुबै लामायाव गिदिंबोफिनगोन। बराक सेरफाननि हाइलाकान्दि जिल्लायाव खुंनो गोनां सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों 1000सो ब्रु थिउरियाफ्रा सोरखारनि हाथियार गथायगोन होननानै पुलिसनि शिलंआव फोरमायदों। बे समाव सोरखारजों दावहा दोनथ'नाय इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बराक भेलि आरो ब्रु लिबारेशनारि आर्मि अफ इउनियननि 1000सो थिउरियाफ्रा फैगौ समबार खालि हाथियार गथायगोन होननानै हाइलाकान्दीनि एसपि नबजित महन्तआ फोरमायदों। बबेखानि 1000सो ब्रु थिउरियाफ्रा हाथियार गथायनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्व दैमारि, मन्त्रि पीयूष हाजरिकाया बाहागो लागोन आरो हाइलाकान्दि आरो काछार जिल्लानि एसपिनि सिगाङाव हाथियार गथायगोन होननानैबो एसपि नबजित महन्तआ बुंथिदों। खेब 5 फिफा वर्ल्ड काप चेम्पियन ब्राजिल हादरा बिदाय। मैया हरनि गेलेनाय फिफा वर्ल्ड कापनि क्वार्टार फाइनाल मेचआव क्र'एशियाया ब्राजिलखौ टाइब्रेकाराव फेजेनना सेमिफाइनालाव सौहैबाय। मख'नो गोनांदि ब्राजिल आरो क्र'एशिया हादरा गोख्रों गेलेना ड्र' जानायनि उनाव पेनाल्टि जानायाव क्र'एशिया हादरा देरहासार जानो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सानै सिखावखौ पुलिसआ हमदों। गुवाहाटी नोगोरमानि गीतानगर पुलिसआ गंसे खावनाय केटिएम बाइकजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। बाइक सिखाव सानैया जाबाय जाफरिगुरनि मनज दास आरो गीतानगरनि पुर्ण हाजरिका। केटिएम बाइकखौ तामुलपुरनिफ्राय खावदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। सीएम रिलिफ फान्डनिफ्राय एमएलए भुपेन बर'आ रांनि चेक रानदों। गिबि मन्थ्रिनि राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारि 2022नि गेजेरजों मैया बरमा बिधान सभा समष्टिनि फरायसा फरायसुलि लोगोसेनो बेरामि बिथांमोननो चेक राननाय जायो। मख'नो गोनांदि बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ गां 90 चेक रानो। अनसुंथाइ मोननाया गोरिब फरायसाफोरजों लोगोसे दुखुथिया बेरामिफोरखौ एसेब्लाबो हेफाजाब होनो हागोन होनना एमएलए बिथाङा मिजिंथिदों। फैबाय थानाय समफोराव 300निबो बारा फरायसा फरायसुलि आरो बेरामिफोरनो बे एखे रोखोमैनो चेक राननाय जाबावगोन होननानै एमएलए बिथाङा फोरमायो। सा टिकियाजुलि दख'रा एबसुनि 15 बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजाबाय। सनितपुर जिल्ला टिकियाजुलि बियावनि आखायाव थानाय सा टिकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 15 बोसोरसालि थान्दै मेल जथुम्माखौ बाटासिपुर हालामनि सुदेमजुलि बरागुरि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गाबगोनां गाजा गोमजायै खुंफुंजायो। हाबाफारि बायदियै गोसोखां अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो मेरि एबसुनि बोसोनगिरि खुंथा सरगियारिया। बे थान्दै मेलखौ बेखेवो मेरि एबसुनि सुबुं नोजोर नेहाथारि अबिन नार्जारि बिथाङा। थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरि एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथाङा। खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लाना बुंथियोदि आबसुआ माब्लाबाबो जिरायना थायाखै, बड'लेण्डनि सिमांनि बाथ्राखौ बावाखै। मानोना बड'लेण्डनि बिटिसि काउन्सिलनि गोरोबथानि बायदि मावफुंजायाखै। बेखौ बिटिआरनि गोरोबथा दफा बायदि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ कमिसनारनि दैदेननायाव सानजा फारसे थानाय लखिमपुरनि सुमुलगुरिसिम फेहेरनाय जागोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर गोरोबथानि हेंथायै गोख्रों बिबुंथि। बिटिआर गोरोबथाया खान्थि बेरेखा गोरोबथा। बिटिआर गोरोबथाया बर' हारिखौ फोजोबस्रांनायनिसो गोरोबथा। रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननाय खामानिया खान्थि बेरेखा। आसाम सरकारा बर' हारिखौ फोजोबस्रांनोसो रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव दोनदों होनना बेफोर बाथ्राखौ बुंदों बड' भलन्टियार फर्सनि बारग' गायसनगिरि आफादगिरि डाक्टर फुकन चन्द्र बर' बिथाङा।